हेलो लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसे दिनैनि बे गोदान भिडिअ बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय बे भिडिअआव आङो माखासे बे जाथायजों सोमोन्दो थानाय क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आंनिफ्राय नोंथांमोन दा आङो बावैसो मैयासो आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा रायजोफोर बेंगलराव जानाय जाथायनि सायावहाय दा बे भिडिअ आपल'ड खालामनायावहाय गोबांथार सुबुङा आंखौ गोबां रोखोमनि खोथा बुंदों आरो बे भिडिअखौ आपल'ड खालामैनि जाहोनावबो रायजोफ्रा माने गोबांथार आंखौ खोथा बुंदों दा बेनि सायावहाय जोबोद दुखु मोननाय फैदों आंनि गोसोआवहाय मा बुंनो नङा होमबा रायजोफोर माने बयनावबो खुगा दं हिसाबै बयनोबो मोनसे मोनसे गोसो हरदों हिसाबै इसोरा दा बे हिसाबै रायजोफ्रा कमेन्ट खालामो साना हौवा बायदिसिना खोथा बुंनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं हिसाबै बुङो दा बेनि फारसे आङो गुवारै सावरायनो सानदों नोंथांमोननिसिम सुंद' भिडिअनि गेजेरजों दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोन दा बे जाथाया थांनाय 31 मे 2024 जादोंमोन नङा होमबा रायजोफोर बियो जेनेबा 3:30 लानानै 4टा 4:30टानि गेजेराव आं खबर मोनहैबाय नङा होमबा बेखौथ' आं भिडिअआव रोखा खोन्थाखादों माब्रैहाय आं खबर मोना बेनि फारसे दा दिनै बे जाथायाथ' जाबाय जोङो हस्पिटालाव एडमिट खालामबाय गासैखौबो नायगासिनो दं दा फारसेथिंजाय सानैया जेलाव दं नङा होमबा आं गामि तामिलालिया सासेयाथ' आंनि गामिनि नोंथांमोनहा मिथिखाबाय क्लियार जाखाबाय दा बिनि गेजेरावहाय भिडिअखौ माब्रैहाय आपल'ड खालामा मानि थाखाय आपल'ड खालामनांदों बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खोन्थाखादों आरो गासै भिडिअनि दायित्वआ नैबे जे जाय न'खरना सिरियास नङा होमबा जाय सुबुङा हस्पिटालाव एडमिट जानानै दं बे बिथांनि न'खरा बा बे बिथांनि न'खरनिफ्राय बिनिनो आंगो बिसि बिनिफ्राय बिनि आंगो फंबाय बिथांमोनहा खावलायदों होननानै आङो बिसोरनि मुंखौबो लाखादों नङा होमबा भिडिअआवहाय बिसोरो गासैबो माने भिडिअनि रिक्सआ बिसिनि न'खराव थागोन बा नै बिसिनाव थागोन होननानै आङो भिडिअआव बुंखादों उइदाउट पारमिसन आं बे भिडिअखौ बानायखायाखै फारसेथिंजाय आङो बै न'खरनैजों आङो रायलायनो मोननाय जायाखै अब्लाबो सासेजों नैबे बैथि बसुमतारीनि फंबायजों आं रायलायदों बेनावहाय आं फट'स टट'स बिहरदों गासैखौबो बिनिफ्राय आं बै गिरिसन बसुमतारी फंबायनि न'खरजों सावरायनो मोनाखै आंनाव बिसिनि नाम्बार गैया आरो बिसोरबो दिनैसिमबो आंनाव कन्टेक्ट खालामाखै दिनै जाथाया बेसेबांबा गिदिर जादों आंजों खनसेबो सावरायहराखै बा सोरजोंबा सावरायदों खोमा दा आंजों सावरायनानैथ' खामानिया सल्भ जाया नालाय नङा होमबा रायजोफोर नाथाय मोनसे खोथाया बे जाबाय भिडिअखौ नैबे सिरियास न'खरनिया बानायजानो लुगैयो बार बार रिकुवेस्ट आरो आंनि गामिनि रायजो राजाफ्रा बा नैबे जाथाय जानायनि न'खरनिया भिडिअ खालामैनि थाखाय आंखौ ओरैबायदि टर्चार गासैबो भिडिअखौ बियो आपल'ड खालामो गासैबो जाथायनि सायाव बेहा बे भिडिअखौ मानो बानायनो हाया मा खोथा दं बे भिडिअखौ बानायनो हायैयाव मा सोमोन्दो दं बेहा बेफोरबायदि सोंथि बेफोरबायदि रायलायनाय मानसिफ्रा नङा होमबा गामिनि मानसिफ्रा आरो ओजोंहाय बेंगलराव थाग्राफ्राबो बिसोरबो लोगोआनो आंनि दा बिसोरबो बेफोरबायदि बांसावदों नाथाय आंजों फेस टु फेस रायलायाखै रावबो बे खोथाखौ बेनिफ्राय बेथ' जाबाय दे फिन बे आंनिनो गामिनि सुबुंफोरानो भिडिअ आपल'ड खालामखांनायनि उनाव फिन कुइसन मार्क भिडिअखौथ' आपल'ड खालामनाङामोन मिसलिडिं जाबाय बे मा जाखो दाया नोंसो जासिगोन बे आरोखि आरे दाया आं मानो जानो नङा होमबा जेरावहाय न'खरनिफ्राय बार बार भिडिअ बानायनो रिकुवेस्ट खालामदों भिडिअ खालामैनि थाखाय आंखौ दाय होदों दिनै आं भिडिअ खालामनायनि लालच दंबा आंनावहाय भिडिअनि थाखाय लब दङब्ला आंनाव हाजार हाजार कन्टेन्ट दं आं बानाया मानि थाखाय सिन्था खालामनांगौ दं दा बेवहाय आङो मानो सप्ता खनसे होगारखो ओरैनो बेखौलाय आङो जै दिन जादों ओइ दिननो आं खालामनो हायोमोन बा जोङो मिडिया लिंहरनानै बे बुस्थुखौ भाइराल खालामजोबनो हायोमोन नाथाय आं न'खरनिखौ बुंहरखादों भिडिअ खालामनानै मा लाब नोंसोरो जाथायखौ प्रब्लेमखौ एसे सल्भ जानो होग्रो मानसिखौ मोजां फैहोग्रो आं बे खोथाखौ बुंहरदों भिडिअ खालामनानै नोंनो सोरबा थाखा फैसा होफैनाय नङा नोंनि फिसायखौ नायफैनाय नङा होननानै आं बे खोथाखौ बुंखादों बार बार आंनाव दाबो कल रेकर्डिं दङ आंजों जाय मानसिया रायलायो आंनाव गासिबो कल रेकर्डिं थायो आं बेखौ खोन्थाखाबाय माने आं ओरैनो माने फासायनो साना आरोखि फासिनो साना आङो माने हाखराव गोग्लैनो साना मालायनि थाखाय मालायनि दायावहाय बेनिखायनो आङो मोनफ्रोमबोखौ प्रुफ लाखिखायो दा फारसेथिंजाय बेथ' जाबाय दिनै न'खरनिया भिडिअ आपल'ड खालामैनि माखासे सुबुंफ्रा भिडिअ आपल'ड खालामैनि थाखाय आंखौ बार बार टर्चार खालामो बार बार आंहा बिसि फिसा दं न'खरनि मानसि दं जाथि खुरमा दं जोंहाबो मान सनमान दं रायजोफोर
मिथिबाय बेफोरबायदि नङा आं सोरनिबा जायाखै बेवहाय मिथिबाय इसेबां माने आंखौ दाबुं आंबो दुखु मोनो आरो फारसेथिंजाय ओरै फारसेनिया माने भिडिअ आपल'ड खालामनायनि दाय जालायबाय ओरै न'खरनिया जेरावहाय आं फंबायनावनो फट'स बिहरदों जोंनो ज' गासिबो खामानिखौ मावदों फुंनिफ्राय लांदों ट्रिटमेन्ट होदों दा मारै खालामनांगौ खालामनाङा जों सावरायगासिनो हरै फारसेनिफ्राय आरो फिन कुइसन मार्क जालायबाय भिडिअखौ न'खरजों सावरायाखै बिसोरजोंलाय न'खरथाजोंबो सावरायाखै आंथ' फंबायजों रायलायखाबाय सासेनाथ' आंनाव कन्टेक्ट नाम्बार गैया दिनैसिम आंनावबो कल खालामाखै बा बैसिनाव दङ जागोन आंजों रायलायहोआखै जेनेबा जाथाया जादोंबा खनसे सोंहरनो हायो जोंनावबो न'खरनिफ्राय नङा होमबा रायजोफोर दा बिसोरनिफ्राय आरो कुइसन जालायबाय भिडिअखौ न'खरजों सावरायना बानायाखै न'खरथामजोंबो फारसेना बुंगोन भिडिअ आपल'ड खालामनांगौ आरो जायफोर भिडिअ आपल'ड खालामजानो लुगैयो आरो बिसोरनिफ्रायनो कुइसन खालामफिनो मिसलिडिं खालामबाय नोङो होननानै मा घन्टा जाखो बेलाय मा नोंसिनि भिडिअ खालामनानै जागासिनो नामा आङो ओंखाम ओंख्रिखौ आंनि बिसि फिसाया नोंसिनि सोरनिबा भिडिअ आपल'ड खालामनायजोंसो थांनानै दं नामा आंनि न'खरालाय दुखु मोनदों रायजोफोर नोगोदनो गोबां दुखु मोनदों बेफोरबायदिबा रावखौबो हेल्प खालामनाय नङा आङो सारेन्डार जागोन मिथिबाय जोंनि गोसोआ थानो हाया सोरनिबा दुखुखौ नुनानै जोंनि गोसोआ सोरनिबा खैफोदखौ नुनानै जोङो थानो हाया मिथिबाय जोंनि गोसोआव बा जोंनि देहायावहाय गुबुनखौ हेफाजाब खालामनो हानाय पावार दं मिथिबाय जों नोंसोरबायदि खोथा बांसावनानै मालायखौ बदनाम खालामग्रा नङा मिथिबाय रायजोफोर गोसोआव ला अननानै मानसिखौ फाहामनो नाजा बयखौबो बासायनो नाजा सोरजोंबा लोगो जादों सोरखौबा नायख्ल'दों बिदि साननो नाङा गासैबो जोंनि बर' हारि आंनि गामिनि आंनिनो लोगोफोर सानैयाबो आंजोंनो गिदिंबाय थायोमोन बे जाथायावथ' जाथावना नङामोन दिनै जानानै फैबाय बेखौथ' जों प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजानांगोन ना बेफोरबायदि बखिनानै मा मोनगोन नोंसोरलाय आंनि गामिनिखौबो होनो आङो दुखु मोनो नोंसोरखौ लाजिया नोंसोरो सोरखौबा बखिनानै जाग्रा जोङो गावबागाव पार्सनेलि खामानि गावबागाव कम्पानियाव मेहनत खालामनानैसो जों जोंनि न'खरखौ सालायो दिनै सोरनिबा भिडिअ आपल'ड खालामनाय सोरखौबा मदद हैनानै सोरखौबा लायनानै सोरनिबा लोमजानाय साजानायाव थांनानै जोङो गावनि खामायनाय फैसाखौ जों खरस खालामो एसेब्लाबो जोंनाव सोरबा सरकारनि फैया सोरनिबाफ्राय जोंनाव फैसा फैया जोङो मानसिया थांनानै थानांगौ मानसिजों मानसि अनलायनांगौ होननानै जों सापर्ट खालामो नाथाय नोंसोरो बखियो बेबायदिबा आं सारेन्डार जागोन माने बे केसाव आं थांनायानो नङा दिनैसिमबो आङो सप्ता खनसे आंनि रुमावहाय दोननानै दङ न'खरनि मानसिखौ लाबोनानै सासेखौ बाहाय सानै साथाम थानो मोना हस्पिटालावहाय सासेया फंबायाथ' होजोंनो दं आङो एनि टाइम कन्टेक्ट दिनाव खनथाम खनब्रै आं कन्टेक्ट खालामहरगासिनो आंबो थांबाय थानो हाया आंहाबो डिउटि दं दा आङो दिनै थांगोन थांनानै नायना फैगोन मानसिखौ बेलासि समावहाय नुयो आं बेखौ नायना फैगोन बिनि खबर सबरखौ लाना फैगोन फारसेथिंनिखौबो आङो नाजागोन आंनिफ्राय जेसेबां मदद खालामनो हायो नाथाय आं नायनो हानाय जायाखै बे फंबायमोनखौ जोंनावबो गोसोआव गाबखांनाय दङ रायजोफोर मानो होननानै बुंब्ला बिदि जाथावना नङामोन दिनै जाथाया मा जामारदोंमोन दिनै बिसोरबो जेलाव थाहैनांबाय दिनै सासेया हस्पिटालाइस जाबाय बिनि सायाव जोंहाबोथ' दुखु दंना नोंसोरो बेफोरबायदि कमेन्ट खालामबानो जायाथ' नोंसोर बेफोरबायदि टर्चार खालामनानै जेबो लाब गैया मानसिखौ मिथिबाय आंखौ टर्चार खालामनानै घन्टाबो जाया मिथिबाय आंखौ टर्चार खालामनानै घन्टाबो मोना नोंसोरो मा लाब मोनगोन नोंसोरो आंखौ टर्चार खालामनानै जाम्बाफोर सोरबा सासे बेक्तिखौ टर्चार खालामनानै नोंसिनि प्रब्लेमा सल्भ जागोन नामा दिनै कर्टआव थांबाय केसा पुलिसनि आखायाव दं बार रोखा भिडिअनि गेजेरजों फोरमायदों बुजिनाय गैया नामा नोंसिनावलाय अभार स्मार्ट जानो नाङा मानसिफ्रा आरे बासायनो हो मानसिखौ थांनो हो दुखु मोनो रायजोफोर दा आंनि खोथा बाथ्रा बुंनायफ्राव माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला आङो रायजो राजाफोरनिफ्राय आंनि साबस्क्राइबार नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय नाथाय बेफोरबायदि नङा आङो बिराद दुखु मोनबाय आहाबो फेमिलि दं बिसि फिसा दं जाथि खुरमा दं आहाबो आं हारसिंल' नङा हो आं खिन्थु बेंगलराव हारसिङै बेनिखायनो नारसिन नागिरो नामा नोंसोरलाय आंनाव गिनाय गैया हारिनि थाखाय बा सोरखौबा मदद खालामनो थाखाय जों जेब्लायबो सिगाङो गावहानो लस जाथों डिउटि गारनानैबाबो जों थाङो सोरखौबा मदद खालामो नाथाय बेफोरबायदि नङा जोङो सोरखौबा मदद खालामा होननानै जोंनाव जोंनि गोसोआव बा जोंनि देहायावहाय सोरखौबा मदद खालामनो हानाय सोरखौबा हेफाजाब खालामनो हानाय जोंनाव पावार दं मिथिबाय जोंनि गोसोआवहाय अननाय दङ बयखौबो बेफोरबायदि कमेन्ट खालामनानै गाज्रि खोथा दिनै भिडिअ मानो आपल'ड खालामनो हायाखै अमृता गासिबो जाथायखौ भिडिअखौ आपल'ड खालामो
फिन भिडिअ आपलोड खालामखांनायनि उनावहाय बुङो सोरबा सासेया मिसलिडिं जाबाय मानो भिडिअखौ आपलोड खालामखो मा घन्टा जाखो बेलाय आरो फारसेथिं बुङो भिडिअखौ आपलोड खालामनो मोनामोन मा बेलाय मा नोंसिनाव गियान गैला नामा मानसि होननायनि सोरबा सासेखौ टर्चार खालामनानै नोंसोरनि प्रब्लेमा सल्भ जाया हो नोंसोर गामियाव थानानै ओरैबायदि खालामगोन जों होननानै जाया फै बेंगलराव नोंसोरनि केसखौ सालाय फै बेनिफ्राय नाय गावबागाव केसखौ गावबागाव सालाय जोंनि मदद नाङाबा दाबि दरखार गैया मिथिबाय सोरबा थैनायाव जों थैफानांगौ नामा मदद खालामसेयावबो नोंसोरो बेफोरबायदि खोथा बुङो जोबोद दुखु मोनदों आंनो गोसोआव गाबखाङो जोंहाबो मानसिया बयहाबो मोनसे भेलु थायो मिथिबाय बयहाबो मोनसे भेलु थायो बयनिबो नखराव मानसिया गोरिब जानो हागौ फिसा जानो हागौ आंनाव थाखा फैसा गैया जानो हागौ मिथिबाय नाथाय पावाराथ' दं जोंनाव हेफाजाब खालामनो हानाय सोरखौबा मदद खालामनो हानाय जोंहा गोसो दङ नोंसिनाव बेबायदि गोसो गैया दिनै नोंसोर हेफाजाब खालामजानो लुगैदों ना नोंसोर बरबाद जानो लुगैदों बेखौ बुं सिदा आङो हस्पिटालावबो थांनाय नङा जेरावबो थांनाय नङा आङो बेबायदिबा मिथिबाय नायनायबो नङा जायगाबो होनाय नङा आङो रायलायनायानो नङा आं टटेलि नाम्बार सोलायनानै सिरि थागोन बेफोरबायदि खालामोब्ला आंनाव हाजार मबाइल नाम्बार दङ दानो सोलायनो हायो आङो नाथाय रायजोफोरखौ अननांगौ होननानै रायजोफोरखौ मदद खालामनांगौ हारिनि थाखाय दिनै बेंगलराव फैनानै बेसेबां आनिथानि जोफैयो बेफोरखौ मदद खालामनांगौ होननानै आङो बे भिडिअखौ गोबां सुबुंखौ मदद खालामबोबायबो सोरबा सासेया नोंसोरो जाय बखिग्रा मानसि साननानै नाय नों सोरखौ मदद खालामफेरदों सोरबा सासेखौ मदद खालामफेरदोंबा नों बेफोरबायदि खोथा बुंनाय नङा जाय मानसिया मदद खालामो बियो रावखौबो बांसावा जाय मानसिया रावखौबो मदद खालामनो हाया बियो हिजरा सिस्टेमनि मानसि बिसोरो बेफोरबायदि कमेन्ट खालामो गोजानाव थानानै जाथायाव फैना नायफै मा जादों जायाखै सुलाद लाफै बेसेबां क्रिटिकेल नोंसोर बुजिया दोनथ'बाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ